मा आयंआलाय आयं लाफाथि आयं हिनजावा थुरिबारियावसो रुवाथि सोंनो थांनो नागिरदोंमोन आयं नोंनोबो गालांखासै नामा आयं गालांदो बेयावनो हाब माबा बुरिसिन देलायलाय साबसिनसो नुलायलांबायब्रा सोमखोर बिमा नोंखौलाय नंमारगौ बोरायफोर बुरिफ्रा नोंनि मुंखौ मागोना सोरगोनि अप्सरानि मुं बुरबुसिखौ दोनमाराखै गावखौनो दासो सेंग्रा गोरलै मोनखोना माखोसै नोंलाय बिहामजो बिजामादै मोननो हामलायनाय फिसाजो फिसाला थालायनानैबो हा गोसोखौ मानोथो बोराय होनानै लानांगौ फालाय ना नङा मोनले दादां नंथारगौ आयं गोसोखौ बोराय होयोब्ला देहाबो बोरायफायो नंखायनो गोसोखौ बोराय होनो नाङा आरो दाजाब देरहरबाव दे आयं बे खुमब्राया हानानै संदो दे आयं मोले दारजां आयं बे दाउला भेराया गोदानानै लाफाथिनो होदो आयं हागोन आयं सोमखोराबो दिनैनो थांफिनसिगोन हस्टेलाव क्लासआ सोलिफिनबाय नामा हा सोरखौथो सोंहैनो फालाय हनै थुरिबारियाव नादेबनि फिसाजोखौ दानो नागिरखायाबा देनां मोनस्लाबलायनाय नङा ए मा खालामदों नादेब माथो उरबुसिसोलाय माबाहाय नै इन्दि फुथुबसो लुगासिनो दं आं थांनाय सिंखावरि बै खामलायखौ बोथ्रोदनानै होनो मादैनो गावनो हैनो हाथारो दे जिरायदो हामानो आथिं लावबोदों माबाहाय आं मावग्रासो खबर लानो फैदोंमोन हा हनै थाग्राजों रायलायदो थाग्राया आंसो बन्दोबस्तखौ आंसो खालामगोन हा दे रायलायदो बेथना संसाराव जा सोलिदों बेनो जागोन नाथाय आङो बेखौ बुंखायो कुकार गेस दंना गैया माइ मिल दै साखोग्रा मेसिन दंना गैया टिभि दंना गैया आरो सेंग्राफोर दंना गैया बेफोर सुबिदाखौ होनो हाब्लासो आं थागोन हाब आदै आंथ' गेसबो लाथ'वाखै आरो एफा बुरजा मानसिनि जानाय जोंनावलाय बहा गेसजों फोमोननो हानोसै आरो जोंलाय गामिनि मानसि जोंनावलाय बहा माइ मिल आरो बहा दै सारखोग्रा मेसिन थानोसै आयौ जेबो गैयै माहाजोनफोरनाव आं थाहैयाहाय दस्राफोरखौ सोंहैदो बारिया माबाया बिखायानो खावसे थाल्ला गाथारबाय आंहा आयै बोरो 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 फै फाग्ला हंगार मा आखिनाना आगदाना गादो आं अरजाब होफिननि बेनाबाथाय बाराद्रायथार बांद्राय जाथारो बाराबा दा आयं हुआनो खोन्थाहरजागोन आंजों आंहालाय नै बेखौसो सावजानो फैखादों ओइ लाफाथि अन्नानै एसे सावनानै हरदोब्रा आं अननोबो रोङा सावनोबो रोङा आंहा ओंख्रि एरनांगौ न' नोंहा नैबे खिथुखौ जादो खुगा बारा जानायनि नाथाय नैबे मोननैखौ हले दाजादे हामानो सावां मुगै सुगै
हेलौ सोमखोर नोंथां हाब एफा गोबाव मा जाहाबालै ओजों आमोखिया जोंनाव सोंलागासिनो हाब नंथारलै बियो सिबाय निजिरा खमाम थामथा गोसोना दं नोंखौ एसे फाक होबावबा अन्थाइ बायदि गोरा जाबावसिगौमोन खोमा देलै दे नोंसिनाबाथाय कल्पनाफ्रानो आबहावाथ थांनो बर मोननायखाय टाइम पास खालामनो टाउनावनो सोमखोरा दाबो हस्टेलाव फैफिनाखै नामा बिरदाव फैबाय जोंबो दासो लोगो मोनदों हस्टेल गेटआव अन्नानै खोन्थाहैदां केन्टिनाव दं होननानै मा जानो दे आं कफि लोंहोगोन मानसि नाहरनायखौ मिथिया नाहरगोन गावसो खथे गगोन थ'ना मबा निजोम जायगायाव जिरायहैनि थौ सोमखोरा दा नों आंखौ मानो गोसोआव दुखु होबाय थायो होमबा आं नोंखौ मा दुखु होखो नोंहा होमबा एफा गोबाव न'आव थांनानै थाहैनांगौ आदा आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाला आरो नोंनि थाखायनो आं कलेजखौ बन्द जाजानो बाबाय निजिरा नों आंखौ एसेबां गोथौ गोसोजों मोजां मोनथारबायना नोंनि खोमाया आंनि बिखायाव होननायसै बेसेबां माइ सौनाय बायदि दुदुब दुबदाब सुग्लिदों बिखायाव दांनानै नायनाय बेसेबां रोहो रोहो खामग्लिदों